गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि गोथार बाथौ सान फालिथाय फोरबोनि जिल्ला आफादनि बिबानगिरि, बियाब आफादनि बिबानगिरि, गामि आफादनि बिबानगिरि आरो बाथौ सान नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। लोगोसे बाहेरा रायजोआव जिल्ला कमिटि जेरैबायदिहाय वेस्ट बेंगल, दिल्ली, अरुणाचल, मेघालय, बांलादेश फरायसालि फरायसालिमा गासैनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। दिनै गोथार बाथौ सानाव सानसेनि हाबाफारिजों बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ जाबायदिहाय फुंनि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, थानसालियाव आर'ज खालामनाय, दौरि गोथारि आसारि बर' समाजनि थाखाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दिनै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै जों सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे खौसेथि, अनज्लायनाय, गासैबो गोजोन थासारिया फैनो हाथों बेखौ आसा खालामनानै दिनै आर'ज खालामनायजों लोगोसे बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसारहोनायजों लोगोसे खौसेथि, गोथारथि, गोजोनथि गासैखौबो बे धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमनि गेजेरजों अनलायनाय गोसोजों बजबनानै लानो हानायनि थाखाय बोराइ बाथौनि सेराव आखाइ खबजबनानै आर'ज खालामो आरो बेखौनो जों दिनै बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमजोंनो जों बर' हारिखौ खौसेथि गोजोनथिखौ जों लाखिनो आरो बजबनानै लाखिनो थाखाय बोराइ बाथौनि सेराव दिनै गोथार बाथौ सानजों दिनैनि सानसेनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेनिखायनो जिल्ला आफादनि बिबानगिरिजों लोगोसे बियाब आफाद, गामि आफाद आरो लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो समाजारि बिबानगिरि नोंथां बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो जाहाथे गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हायो बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय गासैखौबो जाहाथे गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हायो बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय आरो हामलायथिखौ बावहरनाय जादों। दहाय आफा बोराइ बाथौ गोजोन्थों। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।